muthangna bagi coba ongkorka habu bagera hani busano muthangna bagi coba ongkorka habu bagera lugu chomraga lama তিনি কাইবেসে থাইও নরকম তো হাকে বানার হইতে বা পার্টি অফিস টাংলাগি তংহা মানে এক নং সিমনানি বিসিঙ্গ সিনি মতো এক নং সিমনানি বিসিঙ্গ 1/50 যে পুলিং সেন্টার তেসামগ্রী এডিসি ভিলেজ হেজামারা আরদি বলংনি বিসিঙ্গ ক্লাইজাক जों तिनी अर अब हाइके न सिनि बुसकां संमारि न रिप्रेवै सिनि महाराजानि दागि मुंबाय तिनी सिनि पन्चायतनि बिसिंग जों जत अर जे तिप्रा मथानि जत वारिस रक अर जों तिनी सामु खालाय दङ अब हाइके न सिनि बुसकांनि जे इलेक्सन जों तिनी महाराजानि जे दागि मुंनि बिसिंतै जे बिनि मोखानो सोंनानै बागै जों अर अब हाइके तिनी सिनि एक नं सिमनानि जे 1/50 नि जे अपलिं सेन्टार बिसिंग जों फ्लेग कायलाय दङ अब हाइके जों पारा बो अब हाइके लायै सिनि ताने बुट अफिस जों तांलाय दंलायो बिनि अब हाइके जत खातुं खाजांजाक सिनि अब बिसिनि बिसिंग तेसामगुरि एडिसि भिलेजनि बिसिंग जत अकरा सेराय बुरा बुरिसुक सिखला बेबां न खातुं खाजानि बिसिंतै तिनि महाराजानो जों कप्लाय खायनानै बगैनो अब हाइके तिनि थुयासे एके सामु खलाय दं तिनि जों वानसुगो सिनि बिसिगो अब हाइके जत बरंनो तिनि खातुं खाजानि बिसिंतै महाराजानो न तिनी बुट नानि बगै तिनी वानसुक लायजाक नोंनि एक नं सिमनावो ताबसु जरते एमडीसी साबनो रजांनाबो थाङै दं साबो मानो ताबु सिनि अरत महाराजानि इंगे सामुं तां तंनाय कयेक जना सिनि लिडार रक काहाम लिडार दङ केन आबनि बिसिंग ताबु महाराजा साबनो जानि संग न अबो जों साइमैया सिनि वानसुक माकाय महाराजा जे बरनो संग अबनो न जों बुट दिनाय जे महाराजानि बिसिंथैनो जों सामुं खायदोंबा दिनै साबो उनो उंनि आबोथ जों ताबु साइमाया महाराजा जे बरंनो केनेदे दिव बननो जों कप्लाय खायनानै बगै जों साइटक लायजाक नोंथ' अ गामिनि ओंगै नोंथ' अर चेयारमेन गोबां मा लुकुरकनो अर ताबसु जरतै तामो कक कसार मुं दं नंनि बखाक्ति रग तेब्रामा थानो ताम कक कसार मा रग त अबनो जों जुदि नग थांका हंकाय जों बाजार सदाय दखानपाट बेबाग जागाव जों थांका साइमानो ताकलायनि बिसिकाय आगिनि बसरनि तुलनाय खूब परिवर्तननि अबहाय हाबांजाक अबनि बगै आनेर 1050 बुटार दङ 1/50 जे पुलिं सेन्टार आबनि बिसिङाव जों 90% जरतै जों सिनि महाराजानि पक्षनो सिनि बुट लायनाय अब सिनि जतन सिनि जनगणनि आशा बिसास साबो कप्लायनो एंगं सिमनावो सिनरत जों एंगं सिमनात जोंनि महाराजानि पक्षे जे बासानाय बनो खोप्लायनाय कुनु वानारखै जों ताबुक आसुगै तंबो खोप्लायनाय एकमात्र सिनि नाहार मुंकाय जों गोबां बुट बाय जेन सारा त्रिपुरानि बिसिङाव जों एंगं सिमनाव जतनिसाय बुट गोबां बाय सिनि जे एमएलए पास ओंखा अब हाय मुसुमानि बिसिंथैसे ताबु सिनि सारा सिमनानि जत सिनि महाराजानि जारा सिपाय हिनि हिम तंनाय रक बरक अबाके थुयासे एके सामु खलाय दं बीजेपी रकबो एक नং सिमनावो बीजेपी थांनाय ने बीजेपी ने लुकुरक बसाव अब बरक जेसबो साइटं थुन अब बर अब ताताल तामनि हिके बरक आसुनो थांगानै हिने पास नै हिने बरक साइमान तो हिके एडिसन बरक गरक मानलियाबले अर जों सादा जनि ऊपर तिनी मानै सिनि बरक मना एमडीसी रविन्द्र जर्मा अब हाके पास हाके अ तिनी सादा जारिया अर जों इंलिया माने 80% तै सिनि जे महाराजानि इंगे जे बुधबासने पास खायनाय अब सिनि बिसास अबनो जनगणनि मानसुकनो सारनि सिनेमा आं तेसामगुरि एडिसि भिलेजनि चेयारमेन सुकुमार देबबर्मा